आर'जनि सिगां दसे इसोरनि बाथ्रा सावरायनायनि जागायजेननाय नाथाय बारिनि बिथोराव दंनाय फांसे बिफांनि फिथाइनि जुनै इसोरा होनबाय, नोंसोरो बेखौ जानो नाङा आरो दांनोबो नाङा, नाथाय दाङोब्ला थैथों एबा जाबाय। इसोरनि मोनसे सोमोनांथाव बोसोनमोन। जि समावहाय इसोरा बे बुहुमखौ सोरजिदों, मानसिखौ सोरजिदों, बे समाव पापानो गैथ'आमोन। बे पाप गैयैयावबो इसोर जिहुवाया आदम हवानो लाइन मोनसे बोसोन होदों। बे लाइना बेनो, थिनहरदों थिनहरनानै, नोंसोर गथै बारिनि बिफांनि फिथाइखौ जानो हागोन, फांसेनिखौ नोंसोर जानो नांथारा। बेखौ जायोब्ला नोंसोर थैगोन। नैबे फरायनो नोंसोर बेखौ जानो नाङा आरो दांनोबो नाङा, नाथाय जायोब्ला थैथारगोन। इसोरनि बोसोना बेमोन। बे समाव पापमान गैखामोन। बे मोनसेल' आदम हवानि थाखाय इसोरनि बोसोनथिमोन। नाथाय सैताना बे बोसोनखौ सिफायहैनानै बियो बै समाव जोख्लायहरजानाय समावनो समाय लाखानाय बादि नोंनि सोरजिनाय मानसिखौ आङो आद्रि खालामगोन होननाय बादि बियो जेब्लायबो जानो हागौ आदम हवाखौ बियो नोजोर होदोंमोन। थिग समावनो सैताना लोगो लानानै हवाखौहाय बुरखायदों आरो हवाया इसोरनि बे बादा होनायखौ दांनोबो नाङा, जानोबो नाङा, जायोब्ला एबा दाङोब्ला नोंसोर थैथारगोन। हवाया बेखौनो दांबाय, बेखौनो जाबायबो, बिनिफ्राय फिसायनोबो जाहोबाय। बेनि उननिफ्रायनो इसोरनि बोसोनखौ सिफायनानै बिसोर सावगोनां जाथारबाय, बारिनिफ्राय होयनहरजाबाय। दा आदम हवानि बे पाप मावनायनिफ्रायनो जोंनियाव फिरि फिरि जेसेबां बुहुमावहाय मानसिया जोनोम जाबाय, एरबाय, गासैबो पापि जाजोब्बाय। सासे मानसिया पाप मावनायनि दारैनो गथै बुहुमनि मानसिया पापि जाजोब्बाय होननानै बाइबेला जोंनो फोरोङो। इसोर जिउआ बे बिफांनि फिथाइखौ दाजाबो दादांबो होननाया मा बुंनाय जादों, नैबे बाथ्राखौहाय आङो आरोबाव एसे गोथौसिनाव थांनानैहाय इसोरनि बाथ्रानि गेजेरजों आं बुंलांबाय थानो थाखाय हास्थायदों। दा मानसिया आदमनि बे हवानि बे पाप मावनायनि गेजेरजोंनो बुहुमाव फिरि फिरि पापि जाबोदों। बिनिफ्राय उनाव इसोरा मानसि बांनायजों लोगोसे मसेनि गेजेरजों गोबां बोसोनफोर होबोदों। सिनाइ हाजोआवहाय इसोरा गावनि आसिजों लिरना 10था आयगा मसेनि गेजेरजों इजराइलफोरनो होबाय। 10था आयगा, बेखौ फालिथारनांगौ, बेखौ मानिथारनांगौ। ओमफ्राय बेनि अनगायैबो इजराइलफोरनो मसेनि गेजेरजों 613था बिधान आयेनफोर होबावबाय। बिब्दिनो गोबां उनाव मानसि बांनायजों लोगोसे पापआबो बांबाय, गोबां आयेन बिधानफोर बेबादिनो जों बाइबेलाव होनायखौ नुयो। दा बै बाथ्राखौ आं एसे गोथौआव हाबनानै बुंनो थाखाय हास्थायदों। बे बाथ्राखौ बुजिहोनो थाखाय आङो सासे मानसिनि जिउ खौरांखौ बुंनो नागिरदों। बेनो जाबाय न्यायगिरि सैथो 1 थानाय सिमसननि बाथ्रा। ओमफ्राय 16 आयदा 4 पदनिफ्राय फरायोब्ला बेवहाय सिमसननि जानाय घटना, 1निफ्राय फरायला 14निफ्राय फरायला बेयाव जोनोम जानायनि सिमसननि बागै लिरनाय दङ। सिमसननि बिफानि नामा मनुआमोन। मनुआनि साजेमामोन। नाथाय बोराय अबस्थायावहाय इजराइलफोरनि काहिनिखौ जों बयबो मिथिगौ। पृथिबियाव बयनिख्रुइ गाज्रिसिन जाथि होनब्ला इजराइलानो। ओमफ्राय इसोरजों सायख'जानाय अनसिन जानाय जाथियाबो बे इजराइलानो। इजराइला ओरैबायदि गाज्रि पाप मावबोबाय थादों। जागायनायफोर बुङोब्ला ओरै हरबो थोआ सानबो थोआ बिसोर बेसेबां पाप मावदों, बेसेबां थैदों, महामारिजों थैदों, दावहाजों थैदों, थरवालजों थैदों, 101था बेबादिनो इजराइलफोरनि थैमोननायखौ जों नुनो मोनो। बेबादिनो मोनसे समाव फिलिस्टियाफोरनि आखाइयावहाय इजराइलफोरखौ दुखु मोननानै इसोरा 40निफ्राय फिलिस्टाइनारिफोरनिफ्राय इजराइलफोरखौ रैखा खालामनो थाखाय इसोरा मोनसे परिकल्पना खालामनानै मनुआ होननायनि हिन्जावा साग्रेमालाबो सोरगोदुतना बेनि हिन्जावनि खाथियाव थिनहरनानै आफा इसोरा फोरमायदों, नोंनियाव सासे गथ' सारि जागोन, बे गथ'खौ
नोङो खानाय सिननो मोननाय नङा आरो बे गथ'आ मालाबाबो द्राखा फिथाइनिफ्राय बानायनाय बिदैफोर फेग्राफोर जौफोर लोंनो मोननाय नङा बिनि खानायखौ सिननो मोननाय नङा नै इसोर जिहुवानि मनुवानि फिसाज्ला मनुवानि हिन्जाव आरो मनुवानो होनाय आयदाया बेमोन नोंनि गथ'आ सारियोब्ला बे गथ'खौ नों खानायबो सिननो मोननाय नङा आरो द्राखा बिदैनिफ्राय बानायनाय जेसेबां रोखोमनि बिदैफोर दङ एबा जौफोर दङ मोनलोंनाय नङा जौ मोनलोङा द्राखा बिदै मोनलोङा खानाय सिननो मोना मोनथाममोन बे बोसोनखौहाय मनुवानि फिसाज्लानि थाखाय होदों जेब्ला जोनोम जादों अब्ला बिनि नामा सिमसन होननानै गाबज्रि जादों जेब्ला जोहोलाव जाबाय बिनि मावनायफ्रा सोमोनांथाव आखाइ गोजा समावनो फिलिस्टिनफ्रा बिखौ बेंखनदों नाथाय बबेयाव गाद' हाखौ मोनब्रबखो गाद'नि बे खखाब हाखुजोंहायनो हाजार जन बुथारदों बिदिनो गोथां गोथिंबो 30 जन 40 जनाखौ आखाइ गोजायै बुथारदोंमोन नै बेबादि इसोरा बेखौ बिर हिसाबैनो बेखौ एन'इन्टिं अभिषेक खालामथारदों बोसोना बिनोमोन सिमसननि सायाव खानाय दाहा बा खानायखौ दासिन आरो माब्लाबाबो द्राखा बिदैनिफ्राय बानायनाय आरो जौखौ दालोंथों होननानैहाय बेबादिनो जेब्ला जोहोलाव जादों सोमोनांथाव फिलिस्टिनफोरनि सायाव फिलिस्टिनफ्रा गिख्रंजोबदों बिनि बोलोखौ नुनानैहाय नाथाय बेबादि मोनसे मा होनो मोजां मोननायाव गोग्लैबाय बाइबेलाव फरायोब्ला बिनि खोन्दो खोन्दो दं गोलावथार आं बिनिहाय सनै बुंनो थाखाय हासदों बाइबेलाव फरायोब्ला बियो सासे सिख्लाजों अननायाव गोलैदों बे सिख्लानि नामा दिलाइला असमियाव दलिला होननानै बुङो ओमफ्राय बे सिख्लाखौ मोजां मोननानैहाय बियो बिजों गुलि गुलि जादों बिजों हाबा खालामदों जाय जोहोलावखौ इसोरा फिलिस्टिनारिफोरनिफ्राय उदां खालामनो इजराइलफोरनि गेजेराव मनुवानि बिहिनि गेजेरजों हरदोंमोन बे सिमसना बै फिलिस्टिनारि सासे हिनजावखौहाय हाबा खालामनानै गोसो थोनानै ओरैबादि गोरोन्थि खालामदों बिहा मोनसे माजानाय मोनसे पावार दंमोन बे पावारानो जाबाय खानाय बे खानाय गोलावावनो बिहा मोनसे पावार दंमोन जेब्लानो खानाय सिनगोन अब्लानो बियो बे मा होनना बुङो बिनि बोलोआ जोबगोन नाथाय बियो फिलिस्टियारि सिख्लाखौ हाबा खालामनानै बिजों गोदै बुरखायनानैहाय आदाय खालामजाबाय नोंनि बोलोआ बबाव दं नों आंखौ मोजां मोनोला गमाबायै मोजां मोनोला नोंनिया बोलोआ बबाव दङ आंनो खोथा जोबनायाव बियो आंनि बोलोआ खानायाव जेब्ला खानायाखौ सिनगोन अब्ला आं बोलो गैया जागोन आसल सिक्रेट थाखोमानाय बिसयखौनो गावनि सुथ्रु जाय जाथिनिफ्राय उदां खालामनो इसोरा बेखौ सायख'दोंमोन बे दलिलानो खोथाना लानानै उन्दुलांनाय समावहाय इसोरा बुंदोंमोन बिनोहाय मा होनना बुङो द्राखा बिदै दालोङो आरो जौ दालोङो बे फेग्रा मुवा बाहायनानैहाय इसोरनि बोसोन सिफायनानै सिक्रेट बे थाखोमानाय बिसयखौबो हिन्जावनो खोथाबाय खानाया लान्थि सिनजानानैहाय फेनाय समाव मोनथाल मोनाखसै खानाया लान्थि सिनानै बिनि बोलोआ एखेबारे जोबस्रांबाय दुरुंजों खाब्ला बियो जेबो खालामनो हायाखसै सिगांनि समावला बियो खनले थगायदों दुरुं गोदानजों बेखौ खादों आंखौ दुरुं गोदानजों खायोब्लानो आंखौ सिथारनो हागोन आं बस'नो हानाय नङा नाथाय जेब्ला ट्राइ खालामबाय दुरुं गोदानजों खाबाय बियो एखे दुरुं गोदानखौ मा खुन्दुंफोर बादिल' बस'दों नाथाय जेब्ला सिक्रेट थाखोमानाय बिसोरखौ खोथानानै खानाया सिनजाबाय बोलोआ बे समावनो बिनि जोबथा बिनि बोला बेयावनो जोबस्रांहैबाय बिनिफ्राय फिलिस्टिनफ्रा बेखौ लानानै ओरैबादि गावसिनि मोदायखौ फुजिदों बाख्नायदों जाय मानसिया जोंनि सुथ्रुमोन दागन मोदायखौ लानानै बिसोर बाख्नायदों नोङो जोंनि सुथ्रुखौ हमनानै होबाय बिराद रंजादों जोबथानायाव बेबादिनो बेखौ थाथा खालामै बुग्लै बेखौ सानजेन बुथाराखै एसे दोननाय जादों हयथ' 1 सप्ता 1.5 सप्ता दोनदों बिनि खानाया जेब्ला एसे रोदोमखांदों बिनियावहाय बोलो फैफिनदों जेब्ला आरज खालामदों अब्ला इसोरा बिनो बे बोलोखौ होफिनदों मन्दिरनि खुन्थियाव खानानै दोननायावहाय बे थंनै खुन्थियाखौ बोख्लायनायाव गोबां मानसिफ्रा सिमसनजों लोगोसे
बेबादि थैनो जादों। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, इसोरनि आदम हौवानो बोसोन होनाय रावा बेनोमोन, बे बिफांनि फिथाइखौ दाजा आरो दादां। आदम हौवाया बेखौ दांदों आरो जादों। जि बिफांनि फिथाइखौ जानाय बाथ्रा बुंदों, बे मावनाय हाबाया जि हाबाखौ मावनानै सिमसोना थैदों, नैबेनो बेनो इसोरा बेबादि बेखौहाय थाखोमानाय मोनसे बोलो होदोंमोन। नाथाय जि बिसयफोरखौहाय इसोरा रायथादोंमोन, बेखौ लोंबाय जाबाय, गावनि थाखोमानाय पावारखौ खोथाना लाबाय। जेरै बे शास्त्रआव बुंदों, नोंसोरो दाङोब्ला जायोब्ला थैगोन, थिग बिब्दिनो सिमसना जिउआवल' थैयाखै, बिनि मोदोमानो थैनो गोनां जाबाय। किन्तु आदम हौवानिब्ला बिसोरो बे फिथाइखौ जानानै बा बे सिमसन मावनाय बादि पापखौ मावनानै, जोनाहारिया खामानिखौ मावनानै बिसोर थैयाखै, बिसोरनि आत्मिक बिसया थैदों। मानसिया गोथाङै थादों, आत्मायाव थैदों, आरो आत्मायाव थैनायजों लोगोसे मोदोमाव गोबांथार खस्थ' मोनदों। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, इसोरनि गिबि बोसोन होनाया बेनोमोन, गथै बागाननि फिथाइखौ जानो हागोन, फांसेनिखौ दाजा, बेखौ दादांबो, दाङोब्लाबो थैगोन, जायोब्लाबो थैगोन। नाथाय आदम हौवाया बेखौ जानानै आत्मिक बिसयाव थैबाय। आरो प्रेक्टिकेलि आं बे बाथ्राखौनो बाजायनो थाखाय सिमसननि बाथ्राखौ आं नोंथांमोननो लाबोबाय। बेनो इसोरनि बुंनाया, जाय फिथाइखौ बादा होदोंमोन सिमसना, बे फिथाइखौ जानानै गावनि थाखोमानाय जौखौ दालोंदोंमोन, बियो निसा लोंनानै गावनि थाखोमानाय बिसयखौ खोथाना लानानै थैनो गोनां जादों। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, इसोरनि बोसोना ओरैबायदि सैथो, गोदो जादोंब्ला दाबो जागोन, गेजेरावबो जादों, उनावबो जागोन। दा जों सारा पृथिबियाव जेब्ला नायो, इसोर जिउआलाय मानोथो पृथिबिखौहाय दैबानाजों सिथाबना, खालि न'खरनि न'खरल' मोनसेल' इसोरनि बोसोनखौहाय मानिनानै बिसोर सोलिदों। पृथिबियाव जेसेबां मानसिफोर उजिदों, जेसेबां बांदों, बे बांनाय गासैबो मानसिफ्रा जाय फिथाइखौ दाजा होनना बुंदों, दादां होनना बुंदों, बे फिथाइखौनो जादों, बे फिथाइखौनो जाजोबदों। पृथिबिनि मानसिफ्रा बे फिथाइफोरखौनो दांदों। बेनिखायनो इसोरा गावनि जबान, गावनि रायथिनाय बादि, जि दिनाव जागोन नोंसोर थैगोन, संसारनि मानसिफ्रा बे फिथाइखौ जाना, सिदायै बुङोब्ला संसारनि मानसिफ्रा जोनाहारियाव गोदोफबनायनि थाखायनो सारा पृथिया बिनि मानसिफ्रा थैनो गोनां जादों। बे जाबाय इसोरनि बुंखानाय, रायथिखानाय, नोंसोर बे फिथाइखौ जायोब्ला थैगोन, दाङोब्लाबो थैगोन। आरो बिनि उनाव संसाराव गोबां बांफिनदों। न'हनि 8 फोलेरनि गेजेराव उनाव हाजार हाजार बोसोरनि उनाव हाजार हाजार मानसिया बांबावबाय। आरो दाबनै जायगायाव सदम आरो गमरायाव एक्जेक्टलि बे फिथाइखौ जाजोबग्रा जाबावबाय मानसिफ्रा। सदमावबो बेनो, गमरावबो बेनो, मोननै नोगोरनि मानसिफ्रा बे फिथाइखौ जानानै बिराद एन्जय खालामदों। इसोरा राग जोंखांबावदों, जि दिनाव जागोन बे दिनावनो थैगोन। सदम आरो गमरावहाय लटखौ इसोरा खाथबो होबाय। बिनिफ्राय सदम गमरा बे मोननै नोगोरखौ इसोरा अरनि अखाजों सावबाय। संहार, आं खनले खनले बुंबाय थाबाय सदम गमरानि खोथाखौहाय। बियो ओरैबायदि मोनसे नायथावथाव जायगा जाबाय, जोंनि बाइबेल स्कलारफ्रा बेखौहाय एखे टिभियाव, इउटुबफ्राव एकदम दिन्थिबाय थायो। आं बिराद मोजां मोनो। ओरैबायदि खामदों, माने दिनैसिम बे खामनाया जेबो जायाखै। रफ' हाफा थोरफो सदम आरो गमराया। मानो बेबादि खामखो? जाय फिथाइखौ इसोरा दाजाबो दादां मोनदोंमोन, सदम आरो गमरानि मानसिफ्रा बेखौनो जादोंमोन। आरो गोबां बोसोरनि उनावहाय आरो जों मोनसे नोगोरखौ नुयो, बेनो जाबाय निनबे नोगोर। बे निनबे नोगोरनि मानसिफ्राबो बे फिथाइखौनो जायै जायै एन्जय खालामदों। जाय फिथाइखौ दादांबो दाजाबो होनदों, बे बिफांनि फिथाइखौनो जायै जायै एन्जय खालामगासिनो दं। इसोरा गाज्रि मोनबाय, गाज्रि मोननानै थिनहरबाय जनाखौहाय, खोथाहैदो बिसोरो जुदि गोसो सोलायाब्ला 40 दिननि गेजेराव गोसो सोलायला आं बे नोगोराव सावनायसै।
जना नागिया आथिंजों थाबायोला सानथाम नाङोमोननो अब्ला बेसे गिदिर नोगोरमोन बियो बे नोगोराव जनाया थांनानैहाय होख्राव होख्राव इसोरनि बानिखौ खिथाबोबाय जुदि बे नोगोरनि मानसिफ्रा मन फाफिनाब्ला इसोरा 40 दिन उनाव बे नोगोरखौ सावनायसै बियो बेबादि नोगोरावहाय खोथानानै खारबोनानै दाबसे जायगायाव इसोरा सावोना सावा नायबाय थादों खोथा जानायजों लोगोसे बे रादाबा राजानिसिम सहैदों नै बेबादि सासे इब्रायारि मानसि फैनानै जोंनि नोगोरखौ बुंदों जोङो जुदि मन फाफिनाला पाप मावबाय थायोब्ला जोंनि नोगोरखौ सावनायसै होनना बुंदों राजाया मिथिगौ इजराइलफोरनि सोमोन्दै मोजाङै मिथिगौ सारा पृथिबियावनो इजराइलफोरनि सोमोन्दैहाय हिस्ट्रिखौ मिथिगौ मिसर देशआव इसोरा माबादि खामानि मावा बिसोरखौ लानानै 10टा उतफात सोमोनांथाव इसोरनि मावनायफोरखौ मिथिगौ जेब्ला जनाया बुंनानै नोगोराव बे बुंथिनायखौ बुंनानै बाहेरायाव ओंखारबोदों अब्ला राजाया गावनि राजमासिखौ नागारनानैहाय ओंखारनानै फैदों बियो सासे इब्रायारि मानसि इब्रायारिफोरनि इसोरा एबा इजराइलफोरनि इसोरा सोमोनांथाव बिसोरनि थाखाय माबादि मिसराव इसोरा खामानि मावामोन गमाबायैनो इसोरा खामानि मावगोन फैदो बयबो फैदो सानथाम हरथाम ओंखाम जानो नाङा उदै बासिनानैहाय जों फास्टिं थादोनि उदै बासिनाय इसोरनियाव आरज खालामदोनि जोङो जोंनि पापखौ स्वीकार खालामदोनि महाराजाया राज मेहेलखौ नागारनानै बस्था गाननानै हाथफ्लाव जिरायनानैहाय बियो आरज खालामनो गोनां जादों बयबो मानसिफ्रा आरज खालामनो गोनां जादों जेब्ला गथै निनबी नोगोरनि मानसिफ्रा इसोरनि बोसोन वार्निं होनायखौ खोनानानै गोसो सोलायदों इसोरा बे रागखौ बोखांनानैहाय आं बेवहाय आरो बुथारनाय नंलिया इसोरा अनखांफिननानै बिसोरो गोसो सोलायनायखाय बिसोरो अनखां जानायखौ मोनदों नङाब्ला इसोरा गेरेन्टि होदों बे नोगोरखौ आं 40 दिननि गेजेराव संहार खालामगोन होननानै नाथाय गोसो सोलायनायखाय बे मोनसे दैखुन्थि हिसाबै गोसो सोलायोला इसोरा माबादि अनखांफिनो गथै नोगोरा बे फिथाइ जानायखौ बिसोरो इसोरनियावहाय बे पाप मावनायखौ इसोरनियाव रायथिनानै बिसोरो क्षमा मोनदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नैबे बिषया मोनसे आं जि दिन्थिनो नागिरदों मोनसे पइन्टजोंल' दिन्थिगासिनो दङ आङो जाय मानसिफ्रा जिनाहारि खालामगोन बिसोर थैथारगोन बेनि मिनिङा सिदायै बुङोब्ला नाथाय इसोरनि रावा ओरैबादि मोनसे हाबस'नानै थानाय बिदैफोर थायो कारेन्ट होननानै बुङोब्ला कारेन्टजों बेसेबां मा खामानि मावो जों बुंख'नो हाया जों दा फांखा लादों स्रां मोनदों 101टा कारेन्टनिफ्राय जेरैबादि खामानि मावजायो इसोरनि मोनसे बाथ्रानिफ्राय गोबां बिषयफोर हाबनानै थायो दा बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों नोंसोरो दादांबो आरो दादैबो दाजाबो बेखौ जायोब्ला थैगोन बे बाथ्राखौ एसे आं खाथियाव जोंनि खाथियाव आं लाबोबावनो हास्थायदों मा बिषयाव बे बुस्थुफ्रा गोसोखांथावथाव माब्लाबाबो सासे मानसिया खनसेयैनो जुवारु जाया दे अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर सासे मानसिया माब्लाबाबो खेबसेनो जुवारु बिराद खागु थास गेलेग्रा एबा फैसा गेलेग्रा जाया माब्रै जायो बालापाराया जुवानि आड्डामोन बालापारा गोदो जों जेब्ला गोरलैमोन आदा सुकाराव मोजां खोथानो रोंगौ प्रणितानि बिहाव गुबै बांसिन बिनियाव जुवा दाइस दंखायोमोन हाबा जायोला आदा सुलेना हनै मिनिस्टार जालायबाय गोसोखांबाय जोङो बर' दिनावबो जुवा गेलेयोमोन जों गामियावहाय नैबेयावहाय औवा सेरावनि बेवहाय आसिथियावहाय हरावहाय जैदिन 24 तारिख ओइदिन जुवा गेलेयोमोन बिरिनि थाखानि माने खेबसेयानो जुवाखौ गेलेया माबादि नायबाय थायो बालापाराव ओरैबादि थास गेलेनो गोरों दंखायोमोन गुमैसोर दंनै ओमफ्राय आदा सुकारनि बिगुमै गुमै लेखाया बिसोर खाब गुथारनो बालापारानि जुवारु ओमफ्राय बेखौहाय नायग्रा जोंबोथ' नुबाय थायो अपेनद्राय गेलेया बबेबा हाखराव बबेबा दंफां खनाव गेलेयो जों नायजोबनो बालापारावहाय हयथ' फ्राय एक्सपार्ट जों
एक्सपार्ट थासावहाय माब्रै एक्सपार्ट जोंनि गिदिरफ्रा जुवाखौनो गेलेयो थास गेलेनायखौ नुबाय एकदम जों थास फैसानि थास गेलेनायाव बालाफोरनि गथ'फ्रा जोंनि बे सिमावहाय एक्सपार्ट जों नुबायना जोंबो गेलेदों एसे एसे मिथिबाय दा बे बिसया ओरैबायदि बुंनाय जादों खेबसेनो जुवाया खेबसेयावनो गेलेया जों नुदों नुनानै उनाव जों गेलेग्रा जादों नाथाय जोङो इसोरजोंहाय अनजानाय मोननायखाय जोङो जागरण जाबाय जागरण जानायाव गासैबो ज' सानजोब्बाय जों इसोरनि मानसिफोर जाबाय बे बुस्थुफ्रा थाबोजोब्बाय दा जों मेगनजों नुदों बै समाव जेनेरेलमोन दा जायफ्रा गेलेयो सिगां नायबायल' थाग्रामोन नायनानै जा इन्टारेस्ट मोनो ओरैबायदि फुरथि जायो खोथा बाथ्रा मालाय ज' हाजार हाजार थाखा मोननायावनो नोंबो फुरथि जायो आरो मोनग्राया मा खालामो बियो खेबसेयावनो जुदि गेलेनाया गेदेरब्ला 20,000 30,000 मोनोब्ला खाथियाव गबसब जिरायनानै थानाया बियो 500 200 सालोङो बिनो गादेरनानै हरनो मिथिबाय मोजाङै बुंनो थाङोब्ला जोंनि बे लेगियना थास रोङा दे बियो थास गेलेयाखै खिन्थु बिनि लोगोफ्रा गेलेयोखाय बियो बिराद मोनोमोन लोगोफ्रा गेलेबाय थानायावहाय नायनायाव बिनो हरनोमोन हरफाख्लाय थायोब्ला 5,000 10,000 मोनफायो नै बे सुबिदाफोरखौ लानानै खाथियाव थायोब्लानो सालोङो मोनखायो जायहा मोनबाय बियो सालोंहरलै आंब्लानो हरखायो ओरैबायदि फैसाखौ होनानै जेब्ला नों खाथियाव थाबाय थागोन आस्थैनो नोंबो सानसे समाव गेलेगोन आरो खेबसे गेलेनायनि उनावहाय गेलेगोन उनावहाय बियो मोनसे निसा बादि हाबोला नोंनि धन सम्पतिया जोबलांगोन आं मोननै बुस्थुखौ एग्जाम्पलावहाय आं बुंनो थाखाय हास्थायबाय मोनसेया जौखौ लोङाब्लाबो जौआबो बेबादिनो नों लोंग्राजों थाबाय थायोब्ला एकदमबारे लोंनाय नङा नोङो बयनिख्रुइ साबसिन गथ' आं बुंले एसे नाम बुंथारोब्ला साबाबो जायो ओरैबायदि लोङै गथ' बिखौहाय बिराद स्प्राइटनाव थामसाबाव मिक्स खालामनानै बियार लोंनो थाखाय हास्थायो जेब्ला ओरै खालामो अब्ला मोनामो अब्लाबो लोंखा बियो जुवा गेलेनायाव थाखायो जौ लोंनायावबो थायो दिनै बियो ओरैबायदि जुवारु जाबाय ओरैबायदि जौ मददार जाबाय बियो लेटें बेटें ख्रिस्टाननि गोथि थायाखिसै अनजाग्रा ख्रिस्ट'फोरखौ माखासे जोंनि लाइफआवबो जों जोनाहारि लाइनाव थाङाखै जानो हागौ खिन्थु बेफोरबादि बिसय दं खाथियाव थाङोब्ला आस्थैनो नोंनियाबो बेवहाय गोसोआ बायलाङो नों बेखौ गेलेयो नों बेखौ लोंनो लुबैयो उनाव नों दांनायो माने एसे साखिनायो उनाव नों एखे लोंग्रा जालाङो उनाव नों बेनिफ्राय खारबोनो हायै जायो बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेराव नोंसोर बेखौ दादांबो दाजाबो माखासे जों मेगनजों नुनाय खामानि एक्टिभिटिसफ्रा ख्रिस्टान लाइफआव जों थांनो नाङा जेरै टिकेट लानाय दा टिकेटआ बिराद सोलियो लुबैया बिराद मोजाङै सोलियो आं गेलेया आं नायगोन दादांबो होनना बुंदों थारमाने खाथियावबो दाथां खाथियाव थाङोब्ला नों सानसे गोलायथारगोन आरो सानसे जाग्रा जागोन बेनिखायनो बे रावनि गेजेरजों आं बेखौनो बुंनानै थुलुंगानानै दोनथ'नो थाखाय हास्थायबाय जि बोसोरखौ आदम हवानि थाखाय होदोंमोन आदम हवा बेखौ सिफायदों बिनिफ्राय बिसोर आत्मिक बिसयाव थैदों बिनि उनाव नुहुनि समाव गथै संसारनि मानसिफ्रा बे बिसयावनो गोग्लैजोबदों दांदों आरो जादों दैबानाजों सिथारजोबजादों आरो बिदिनो मोनसे समावहाय सदम आरो गमरा बे मोननै नोगोराव बे फिथाइखौनो जादों दांदों बे नोगोरखौबो इसोरा सावदों आरो बिनि उनावहाय जों नुनो मोनबाय निनबे नोगोरावबो बे फिथाइखौनो जादों बिनिफ्राय बिसोरो थैनायसिमाव गोलैदों नाथाय बिसोर मन थाफिननो थाखाय बिसोरो थैनो गोनां जायाखिसै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर लुकासनि 26-37निफ्राय नायलाङोब्ला ओजोंहाय जोबनाय बोथोरनि भबिष्यतबाणी होनाय दङ बे बोथोरफ्रा बेबादि जागोन न'नि बादि जागोननो मानसिफ्रा थाखा फैसा लबिया जागोन आरो बेबादि जुनाहारिफ्रा बांलांगोन अनेक गोसोफ्रा गुसु जागोन नहनि बादि जागोन होनना बुंदों नहनि बादि जागोन होनना बुङोब्ला बे फिथाइयानोखा नहनि समावबो बे फिथाइखौनो मानसिफ्रा जानानै थैगोन सदम गमरानि मानसिफ्रा बे फिथाइखौनो जानानै थैदों जोबनाय मुगायावबो गोबां ख्रिस्टानफ्राबो बे
आदाम हौवा जानाय फिथाइखौनो जानानै थैलांगोन बेनिखायनो बे मोनाबिलियाव आं बेखौनो थुलुंगाबाय बेबादि माखासे बिसयफोर दं फोरबोआ जोंखौ खाथियाव थांनो थाखाय माना खालामदों बेखौ दाथां खाथियाव दाथां जों दिनैनिफ्राय लानानैहाय जि बिसयफ्रा गैया बे बिसयनिफ्राय जों गोजानाव थानि बे बिसया आरो बोफ्लेनानै बुंबावोब्ला फिसा फिसा बुङोब्ला आरो खाथिसिनाव जोंनि जिबनफ्राव नांफैयो नाथाय बे मोनाबिलियावहाय आरज खालामनो थाखाय जोङो फैदों एसे गोलावैनो बुंबाय आङो खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेरथार बोर लाबोथोंसै बेखौनो बुंना दोनथ'बाय जोङो आरज फारसे आवगायलांदोंनि जों मेथाइ खनबाय थानो टाइम नस्थ' खालामनो जों आरजआ गोनांथार बेनिखायनो आरजखौ आं बेबायदि गोख्रै बुंनायनोसै